खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 मार्च मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। रंजा खुसिनि सान जागोन। बृष राशि। नोंथाङा गोथार खामानि मावनो हागोन। गोदान मिजिं लाना जिउआव आगान सुरलांनो हागोन। मिथुन राशि। गावनि आंगोजों फान्दायना दोनजागोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। कर्क राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा गोनां सान जागोन। रांखावरि आरजिनानै लानो हागोन। सिंह राशि। जाथि खुरमाजों दावराव दावसि सोमजिगोन। सुथुर जालायना थागोन। कन्या राशि। नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। समाजाव नोंथांनि माना बांगोन। तुला राशि। नाजाथाबनायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन। न'खराव बयनिबो रंजानाय फैगोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे बाथ्राखौ साननानै गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गावनि आंगोजों सोमोन्दो नागारलायगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। गोसोनि साननाय हनायफोरा मोगथां महर मोनगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि। मोनदांस' हायै सिमां सुजुनानै मोननो हास्थायगोन। गोसोखौ उसाव बादाव मोनबाय थागोन। मीन राशि। लामा हान्थिनायाव खैफोदजों सोगदावनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।